타이쪽나 함전에 가진 다국 부국 타이쪽니 꼭 살라이타는 승따북 비시사워 와이니 타이나이 와이탐 타이나이 오마이니 가방마 타이쪽 몽마노 ताई कायलाय बुतंग लायो बनि बिसिङा आंबो खरकसा कायनायसा नायसमनायसा बनि बागै उरा मुरा आम थाइसनो तुइबो ककमा साव कक साथाना गोबांमा करजा गोबांमा जाथाया गोबांमा खानाथाव थाया अमाय कक रक बुतंग खाजेनताखौ जाजायगा बुतंनाय जानाय बुतंनाय गोबांमा बरक कायसा साजांमानो खरकसा साजांमानो जाजागनाय आमाय कोनो कक बुकुरै ओबो अंलाक ओखलगबो नों साजाक माना आं साजाक थायावङै माना आं साजाक कुक माना नों साजाक सगियाबो अङै मानो फियाबा थाइसोनि बिसिङा ताबो जारा तै बार कबर बारै तंनाय आनि अड अमाहाय थाइसो दङ गोबांमा फियाबा बिसिसाबो वाइनै काहामखाय थाइनाय बहाय थाइसोनि बिसिङा दङ आनि अड ताबो हंलं बा हंसियां रेड ड्रागन ओ थाइसो अमानि मादार प्लान्ट दङनि बेदेक नामानि फाइमानि लगेनो बुफां कटर पाइमानि बा आं बनो बेदेक नानानि सेंखा अमो बुफां कटर पाइमानि रांमारि गोबांमा लासिमा सिंसा नन रांमारिनि कक सागला खाजेनताखौ बुखुक नायदि अब अमाहाय गोबांमा दङानि आरो पटबो दं बारि दं फियाबा आं भिडिअना यां उयां गिदिं रितलांलाक कायसावनो नायथगिया भिडिअ खालायफानो कायसावनो गरिवै फांसावनो गरिवै कायसाया खाजेनताखौ फांसावनो गरिवै आं भिडिअ खालायबायनाय कक गिदिं गिदिङै कक किसा केबेरजाक कक किसा साथाया खानाथयै थायाफा नंथन खाजेनताखौ फियाबा फांसावनो दंनाय अमंका हंसियां रेड ड्रागन आनि अरत यां नाहेन्दि आं बनो बेदेक नाते नाते प्रुन खालायते नायथक खालायै बुफांथि सानाय माने फियाबा अर बेपाक बेदेगनो बुबार बारबाय बायखा हिंका ताबो उ बेदेगनो नायथकलाय कुसु कारनानि हिंकानो बुबारनो चख्रायरिपाय तांख्रायपाय मारिनाय खाजेनताखौ अबनो सबायपाय मारिनाय हिंका आं ताबो ननो सानाय हंसियां रेड ड्रागन नों मानखानो पायदि बर माननाय बर काहाम तं निनि मकल बा निनि गानावो बनो नों पायदि आनि आरो हंसियां रेड ड्रागन बसा फांसा फुंसु माननाय फियाबा ताबो जेटक माने जतनो बुकिं खालायबाय नापायखा कटर बुफां तं आबां फालग्लाक पटर दङ ग्रु बेगर दङ आबो फालग्लाक नों ताक्लायनि बिसिङनो वेस्ट बेंगल नि रेटो एबा निनि इंडिया नि जिकुनो नार्सारि नि रेटो नों आगरतलावो आनि आरो डेलिभारि माननाय तेलेमरा जिरानिया रानीर बाजार अमरपुर मति हाई जागा रग नों कलकाता बा वेस्ट बेंगल नि रेटो माननाय खाजेनताखौ नों नगद दङै निनि कुरियार चार्ज नांया किसु नांया डेलिभारि चार्ज नांया फांसा फांनैनि बागै हिंके नों हंसियां रेड ड्रागन एबा हंलं हिनै जे इंडियाव निनि ऑल टाइम हिंजागै बिसिसावो वाइनि थाइनैनो फन ऑल टाइम हिनो बा वाइथाम थाइनाय थाइसा तुइसो महायनि बिसिङंखा आनि आरो दङ हंलं बा हंसियां रेड ड्रागन खाजेनेताखौ हिंके कक हिंके अब बेलायखानो थाइसो काहामनि बिसिङ कलायो मसि कक तै कैसा कलायो अब दाक्तिने बारो अमसि कक तै कैसा हिंके कलरिंग ऑल टाइम नि बिसिङ ओ भेराइटी कैसा मसि कक हिंके फाइदि खाजेनताखौ ओ थाइसो काहामना संकाइले नालेयानो कायनायनि बखा सातियक नाय बरक रक बखा बेलायखौ कुटुं बरक रक न फांसा फुंसो कायजाबादि जेखाना पानो जिकुनो नार्सारि नार नों ओ बुफां बसाना मानि तंखायखा ओ थाइसु फां बसाना मानि तंखायखलाय बेलायखानो नों काहामसि सामुं थांनाय कायखायखा ताबो ताइ कैसा कक हिंगा सुं अब जेतो अरनिसे आं बेदेक नानाय अबनो तरिना नांनाय नायथगरिना नांनायखलाय ओ बुबारनो बथायनार खाहिंक्ले ओमो ताक्लाय तै बुफां तरियांनाय खाजेनताखौ हिंका फाइदि बनसुं सकागै खिबि नायलेयानो ओ बेदेक ना काहाम कने नायदि खाजेनताखौ खातंसिसि सकागै रिका बेलायखान खातंसि हायदिबा बोत्र अंजाकसि फाइदि तैबो सकागै नायलेयानो खाजेनताखौ साइचुंनो भिडिअ खालायो साइचुंनो बेदेक सकागो बेलायखान भिडिअ नायथयावनाय खाजेनताखौ बार नै बसक बोत्र अंजाक तै देखसा बारथाम कुसु बेदेक
barbroi ora chikwante barba ora taisa tormora mora bardok ora nani tai deksa phaisoka bu barsoka bonobu sasori sinai ko ikonai haiklai hong siang red dragon nahindi haiklai ko iko angoran butup ne lanai barsa butup barsa ya thupsa butup thupni butup thuptam butup thupbroi thupba thupdok thupdok bukhri ba bubar butup khibirika khajainta ko variety tamo honglong eba hongsiang red dragon bahai ke thai bisisao wai ni wai tham thai boni coloring bahai boni coloring angka kachak boni weight busuk boni weight belekan kaham nini 350 400 500 gram bahai ongoi thang engka khajain takok asuk video call khlaik hamjane borok subscribe khlai jodi tai maka share khlai jodi tai video no nai tongnai rana hambai rimani bising toi ani chikon tete video orano mathagiri sinai khulumka hambai